खुलुमबाय। नोंथांमोना बुहुमनि बयनिख्रुइबो गिदिरसिन हाग्रामानि मुंखौ मिन्थिगौ ना? मिन्थियाब्ला फै बिदिब्ला बे हाग्रामानि सोमोन्दै जों गोथौवै मिन्थिनानै लादोनि। बे हाग्रामानि मुङानो जाबाय एमाजन हाग्रामा। बे हाग्रामायाव 4 मिलियननिख्रुइबो बांसिन गेदेर उन्दै गोबां जातनि दंफां लाइफां दङ। बे दंफां लाइफांफोरा ओरैबायदि रोजाथि बेवहाय साननि सोराङा माब्लाबाबो गोलै सहैया। जों बुहुमनि दैनि खोथा सावरायोब्ला बुहुमनि दैनि गासै 62% दैयानो बे हाग्रामानिफ्राय फैयो होननानै मिन्थिनो मोनो। बे हाग्रामाया 5.5 मिलियन स्कुवेर किल'मिटार एरियायाव गोसारनानै दङ आरो जोंनि भारत हादरनि गासै एरियानिख्रुइबो गिदिरसिन जागोन। अब्ला नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ बे बेसेबांबा गुवार। बे गासै 4% बुहुमनि एरियायावनो गोसारनानै दङ। आरोबाव मा नोंथांमोना मिथिबावगौ नामा एमाजननि दैमाया बुहुमनि बयनिख्रुइबो नैथि गेदेरसिन दैमा? जुदि दै स्टरेज खालामनायनि खोथा सावरायो अब्ला एमाजन दैमाया बुहुमनि बयनिख्रुइबो गेदेरसिन दैमा। मा नोंथांमोना मिथिबावगौ नामा बुहुमनि 90% दैमाफोरा एमाजन दैमायाव बोहैनानै गोग्लैहैयो? अखानि बोथोराव बे दैमाफोरा ओरैबायदि लोमसावो जे खाथियाव थानानै नायोब्ला जों माबेबा लैथोमायावसो थानाय बायदि मोनो। मा नोंथांमोना मिथिबावगौ नामा एमाजननि हाग्रामायाव गासै 17,000निख्रुइबो बांसिन गेदेर उन्दै दंफां लाइफांनि जात मोननाय जायो। आरोबाव 30,000निख्रुइबो बांसिन एम्फौ एनलानि जात आरो 5,000निख्रुइबो बांसिन नाफोरनि गुबुन गुबुन जात मोननाय जायो। आरोबाव नोंथांमोना बे बाथ्राखौ मिन्थिनानै गोमोनाय मोनगोन दि बे हाग्रामायाव गासै 3,000निख्रुइबो बांसिन बायदि रोखोमनि बामब्लेमानि जात मोननाय जायो। दानिया फै जों मिथिनि बे हाग्रामायाव थानाय गिख्रंथाव जुनारफोरनि सोमोन्दै। सेथियाव जाबाय बुलेट मोस्रोम। बे मोस्रोमा नुनायाव फिसाब्लाबो बेसेबांबा गिख्रंथावना। नोंथांमोना जिउआव गोबां मोस्रोम नुबाय जानांगौ नाथाय बेबायदि मोस्रोम नुफेराखै जानो हागौ। बे मोस्रोमनि अरनाया गुलि हाबनायनि समान सायोनो, बेनिखायनो जानो हागौ बेखौ जों बुलेट मोस्रोम बुंनाय जायो। बियो अरनायाव गोबां सहायथावनो हायै लोमजानाय जायो। बे मोस्रोमखौ एमाजननि हाग्रामायाव गोबां बिबाङैनो मोननाय जायो, जाय बेसेबांबा गिलु-बालु आरो गिख्रंथावना। बेनिखायनो जानो हागौ बे मोस्रोमखौ बुलेट मोस्रोम होननानै मोनथिनाय जायो। नैथि जिब। मा नोंथांमोना मिन्थिगौ नामा एमाजननि हाग्रामायाव खमैबो 120निख्रुइ बांसिन गुबुन गुबुन जातनि बिस गोनां एम्बु मोननाय जायो। बे एम्बुआ नुनायाव गोमो गोजा नाथाय बेसेबांबा बिस गोनां। मासे एम्बुनियाव ओरैबायदि बिस थायो जे बे बिसजों 10 जन मानसिखौ बुथारनो हानाय गिख्रंथाव बिस मोननाय जायो। बेयाव थानाय आदिबासि आरो दावबायारिफ्रा बे एम्बुखौ नुफ्लाङोबा गिनानै गोजान जाखायो। दानिया फैदो आरोबाव मोनसे गिख्रंथाव जुनारनि सोमोन्दै। थामथियाव जाबाय जिबौ। बेनो जाबाय एनाकन्डा जिबौ। बे जिबौखौ नोंथांमोना हलिउड मुभि बायदिफोराव गोबां नुबाय जानो हागौ, जेरावहाय मोनसे जायगायावनो बेसेबांबा गिदिर गिदिर जिबौफोरा थायो आरो मानसिफोरखौ डाइरेक्टलि नाथाय मोगथाङाव एमाजननि हाग्रामायाव बेबायदि गिदिर गिदिर जिबौ मोननाय जाया। एमाजननि हाग्रामायाव जाय जिबौफोरखौ मोनो बिसोरनि गोलावआ 30निफ्राय 40 फिटल'सो जायो। जाय जिबौफोरा बिस गैया नाथाय बेसेबांबा गिख्रंथाव जायो मानोना बियो गिदिर गिदिर जिब जुनारफोरखौ मनग्लाबनानै जायो। आरो बे जिबौआ खेबसे शिकार खालामखांनायनि उनाव गोबाव समहालागै जेबो जायालासिनो थानो हायो। बे जिबौखौ एमाजन हाग्रामायाव गिसि जायगायाव बांसिनै मोननाय जायो। ब्रैथि। मा नोंथांमोना मिथिगौ नामा एमाजननि हाग्रामायाव ओरैबायदि मोनसे दैमा दङ जायनि बिदुङा 110 सेन्टिग्रेड आरो खायसे खायसे जायगाफोरावथ' बे दैखौ गोदौग्लाबनाय नुयो। बे हाग्रामायाव थानाय आदिबासिफोरा सोरबा थैयोब्ला बिसोरनि गोथै देहाखौ खावनाय आरो फबनायनि सोलायै बे दैमायाव गारहरो। खायसे आदिबासिफोरनि फोथायनाय बायदिब्ला बे दैमाखौ बिसोरो सोरगोनि लामा साननानै लायो। बाथि। एमाजननि हाग्रामायाव बयनिख्रुइबो गिख्रंथावसिन जुनारखौ मोननाय जायो। बेनि मुङानो जाबाय खुनि जागुवा। बियो मोनसे रोखोमनि मोसानि जात जाय जोबोद बोलोगोरा जायो आरो बांसिनै जिब जुनारफोरखौ शिकार खालामो आरो मानसि माहारिनिफ्राय गोजानाव थायो। दथि। मा नोंथांमोना मिन्थिगौ नामा एमाजननि हाग्रामायाव मोनसे रोखोमनि बाजो दाउ माने ईगल मोननाय जायो, जाय गोबां गिख्रंथावना जायो। बिनि महरा गोबां गिदिर जायो, जायनि गांआ हारसिङैनो 3 फिटनिख्रुइबो गोलावसिन जायो आरो बिनि गिलिरा 5 केजिनिख्रुइबो बांसिन जायो। आरो बे बाजो दाउआ गावनि गिलिरनिफ्राय 2 फान गिलिरसिन जिब जुनारखौ थिखांनानै दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगायाव थांनो हायो। बेनिखायनो बिनि साबसिन शिकारखौ बान्दरखौ होननानै सानना लानाय जायो आरो बियो गिदिर गिदिर जिब जुनारफोरनि फिसाफोरखौ शिकार खालामो। बियो बेसेबां गिख्रंथावना, नाथाय बे जुनारा लासै लासै बे एमाजन हाग्रामानिफ्राय गोमालांनो हमबाय।
भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे आं नोंथांमोननि थुलुंगानायजों आरोबाव गोदान भिडिअ बानायनो हायो। गोजोन्थों।